सेप्तेम्बर खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव, फरायसालिनि जौगानाय एबा फेमास जानायखौ फोरोंगिरि आरो फरायसालि दैदेनगिरि बयबो लुबैयो। माबोरै फरायसालिखौ जौगाहोनो हागोन एबा फेमास खालामनो हागोन बेफोरबायदि साननाया फरायसालिनि दैदेनगिरिफोरनाव फैयो। थिग बिदिनो गावसोरनि फरायसालिखौ जौगाहोनो थाग्रा फरायसालिनि दावगानायखौ साबसिन खालामनो थाखाय गाहाय फोरोंगिरि आरो बिथांनि लोगो बिफाया थाखो 2 नि फरायसाखौ फरायसालिनि मुङाव बोलि होनायनि सोमोनांथाव जाथाया सोराङाव फैदों। बे सोमोनांथाव जाथाया उत्तर प्रदेशनि हाथरसाव जादों। बृहस्पतिबाराव पुलिसआ बे केसनि सायाव फोरमायो आरो फरायसालिनि सामलायगिरि आरो बिथांनि तांत्रिक बिफाजों लोगोसे 7 सुबुंफोरखौ जेलाव दैथायहरो। हाथरसनि साफाव ओनसोलनि परसगावा गामियाव डिएल पाब्लिक स्कुलनि थाग्रा न'आव 11 बोसोर बैसोनि फरायसा गथ'ख कुशवाहाखौ तुरसेना गोदोना सेरथेना बुथारदोंमोन। केसखौ फोरमायनानै सिइअ सादाबाद हिमांशु माथुरआ बुंदोंमोन दि फरायसालिनि सामलायगिरि दिनेश बघेलनि बिफा जशोधन सिंहआ तांत्रिक नेमखान्थिफोरखौ फालियो। फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिनि बिफाया पुलिसनो मिथिहोदोंमोन दि फरायसालिनि जौगानायनि थाखाय सासे गथ'खौ बोलि होनो सानथांखि बानायनाय जादोंमोन। बिथांखि बायदियै रबिबारनि मोनायाव उन्दुनाय फरायसा गथ'खौ फरायसालिनि सिगाङाव थानाय हलाव बोलि होनाय जादोंमोन। बुथारनायनि उनाव प्रिन्सिपालआ फरायसानि गोथै सह'खौ गावनि काराव गारनो नाजागासिनो दंमोन, नाथाय बाहागिफोरनि अजदनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ बिथांखौ हमदोंमोन। नैथियाव, बयबो बिमा-बिफाया गावबा-गावनि गथ'नि गोलाव जिउ एबा गोबां बोसोर जोरनायखौ हास्थायो। बे हास्थायनायखौ लानानै जीवित पुत्रिका एबा जितिया फोरबो फालिनाय जायो। बे फोरबोआव फिसाफोरनि गोलाव जिउनि थाखाय गावसोरनि गथ'फोरखौ लानानै दैमा, फुख्रिफोराव गोथार दुगैनाय फोरबो फालियो। बिहाराव बे गोथार दुगैनाय फोरबो फालिनाय समावनो सा 37 गथ'फोरजों लोगोसे गासै सा 46 सुबुंफोरा दैयाव गबयो आरो जिउ खोमानो गोनां जायो। बे जाथाया बुधबाराव बे गोथार फोरबो फालिनाय समावनो बिहारनि मोन 15 जिल्लाफोराव जादों। बृहस्पतिबाराव स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट डिपार्टमेन्टआ मिथिहोयो दि रायजोआव फालिजानाय जीवित पुत्रिका फोरबोनि फालिथायाव गोथार दुगैनाय सानाव सा 46 सुबुंफोरा दैयाव गबनानै जिउ खोमायो आरो गासैबो गोथै सह'खौ बोखांनो हाबाय होननानैबो मिथिहोयो। बे जाब्रबथायफोरा जादोंमोन। बेफोर जाबाय सानजा चम्पारण, सोनाब चम्पारण, नालन्दा, औरंगाबाद, कैमूर, बक्सर, सिवान, रोहतास, सारण, पाटना, वैशाली, मुजफ्फरपुर, समस्तीपुर, गोपालगंज आरो अरवाल। औरंगाबाद जिल्लायाव बुधबाराव गुबुन गुबुन ब्लकफोराव फुख्रिफोराव दुगैबाय थानाय समाव बयनिख्रुइ बांसिन 8 सुबुंनि जिउ खहा जायो। औरंगाबाद जिल्ला मेजिस्ट्रेट श्रीकांत शास्त्रीआ बुंदों, जिल्ला खुंथायआ जीवित पुत्रिका फोरबोनि समाव घाटफोराव दुगैग्रा गासैबो सुबुंफोरनि थाखाय थोजासे राहा खालामो। जेंनाया अब्ला सोमजियो जेब्ला सुबुंफोरा जायगायारि घाटफोराव थाङो, जाय खुंथायजों थियारि खालामजाया। बेबायदिनो सरन जिल्ला मेजिस्ट्रेट अमन समीराबो बे एखे बिबुंथिखौनो बुंफिनदोंमोन आरो बुंदोंमोन, मैया सारणआव 4 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। जाथायफोरा बै घाटफोराव जादोंमोन जाय जिल्ला खुंथायजों थियारि खालामजायाखैमोन। जों सुबुंफोरखौ जिल्ला खुंथायजों थियारि खालामजानाय घाटफोराव थांनो खावलायदों। थामथियाव, बांलादेशनिफ्राय मोनसे जोबोद गिथावना जाथाय सोराङाव फैदों, जेब्ला गोर्बोआव थानाय फोरोंगिरि शिखा रानी रेआ गावनि मासिनिफ्राय बिबान एंगारैनि थाखाय रायजो-राजानि सिगाङाव गाज्रियै लाजि फोनांजादों। बे जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला बिथांजोखौ गावनि धोरोमारि सिनायथि थामहिनबा हिन्दु जानायनि थाखाय गावनि प्रिन्सिपाल मोहम्मद बिलालआ बिबान एंगारनो नारसिनदोंमोन। शिखा रानी रेखौ गावनि मासिनिफ्राय बिबान एंगारनो थाखाय नारसिननाय जादोंमोन। जेब्ला बिथांजोआ बे अन्यायनि बेरेखायै हेंथा होदोंमोन आरो बिबान एंगारनो राजि जायाखैमोन, अब्ला थासारिया हिंसायारि महर लादों। बिथांजोखौ गाग्लोबनाय जादोंमोन आरो लामाफोराव बोनानै लाबोनाय जादोंमोन। ससियेल मिडियायाव मोनसे भिडिअ भाइरेल जादोंमोन, जेराव मुस्लिम आइजोफोरजों लोगोसे मोनसे होंगो-दोंगोआ गोर्बोआव थानाय फोरोंगिरिनि सायाव गाग्लोबनायखौ थुलुंगा होदोंमोन। बे नुथाया गिख्रंथावल' नङामोन, नाथाय समाजाव धोरोमारि नासयनायनि गोथौथिखौबो दिन्थिदों। ब्रैथियाव, शुक्रबारखालि शिबसागर जिल्लानि पुलिस सामलायगिरि सुब्रज्योति बरुवाया मोनसे स्रोत सुलुंनिफ्राय सिखावनि सोमोन्दै गुमुर खौरां मोननानै आमगुरि पुलिसनो खौरां हरो। बे खौरांखौ मोननानै आमगुरि पुलिसआ
पुलिस थानानि मोखाङाव गंनै सुपार प्रपेल ट्राकफोरखौ जब्द खालामनो हायो। बबेखानि सुपारि सिखाव फालांगि खालामग्रा साथाम सिखाव फालांगिरिफोर फारियै जिखु अरिंडम आरो मलय खारखोमालांनो हायो। पुलिसआ मिथिहोदों दि जब्द खालामजानाय गंनै ट्राकफोराव 2 कौटिनिबो बांसिन बेसेननि सुपारि दोननाय जादोंमोन। जब्द खालामजानाय ट्राकफोरनि रेबथुमनाय नम्बरफोरा जाबाय फारियै PP05AR4930 आरो PP02EQ8003। सुपारिनि फालांगिजों सोमोन्दो थानाय फालांगिरिफोरा AA04Z6500 गोसोम टाटा हेरियर कारजों नेनानै गंनै ट्राकखौ बारहोनो नाजागासिनो दंमोन। मख'नो गोनांदि बे सिखाव फालांगिरि सासे मोनसे जातीय आफादनि मावख'गिरि। जातीय आफादनि मुं लानानै आमगुरियाव सानै दालाला सुपारि सिन्डिकेटनि दैदेननाया सोराङाव फैदों। रायखांनो गोनांदि फुंनि 4:30 रिंगायाव हेलवेटिं पुलिस थानानि मोखांजोंनो बे ट्राकआ माबोरै बारनो हाखो बेनि सायाव सोंलु सिखांदों। गुबुन फारसेथिं बेखौबो सोंथि दैखांनाय जादों दि आफादनि दैदेनगिरि आरो पुलिस थानानिफ्राय खारखोमानाय सुपारि सिन्डिकेटनि फालांगिरिफोरखौ दासिम हमनो हायाखै। बाथियाव चिरां जिल्लानि धालिगावआव थानाय बङाइगाव रिफाइनारि लेङाइ नोगोराव सिखाव खावनायजों लोब्बा थानाय बायजोआरि रायजोनि मोनसे दायगोनां बेंखन। चिरां जिल्ला पुलिसआ उत्तर प्रदेशनिफ्राय मोनबा गामियाव सिखावफोरखौ हमनानै बे खौरांखौ सोराङाव लाबोनो हादों। चिरां जिल्लानि धालिगावआव थानाय बङाइगाव रिफाइनारि लेङाइ ओनसोलनि रैखाथिखौ दिन्थिनानै बङाइगाव रिफाइनारि लेङाइ ओनसोलनि जारिमिनाव बयनिख्रुइबो बांसिन सिखाव खावनायनि 2 दाननि उनाव चिरां जिल्ला पुलिसआ खावनायजों लोब्बा थानाय 7 सिखावफोरखौ हमनो हायो। चिरां जिल्ला पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला खावनायखौ नायबिजिरनायनि उनाव पुलिसआ खौरां मोनोदि खावग्रा सिखाव हान्जानि 7 सोद्रोमाफोरखौ उत्तर प्रदेशनि सहानपुराव गुबुन मोनसे केसआव पुलिसआ खायो। चिरां पुलिसनि 10 सोद्रोमानि मोनसे हान्जाया उत्तर प्रदेशनि सहारनपुर सौहैयो आरो दिनै फुङाव हमजानाय 7 सिखावफोरखौ ट्रानजिट रिमान्डआव लाना चिरां सफैयो। हमजानाय सिखावफोरखौ मध्य प्रदेशनि धार जिल्लानि गड्डू म'हानिया 30, फाताल सिं 33, गंगू 29, सतु 29 आरो गणपत उर्फ गणेश 39 होनना सिनायथि होदों। दिनै काजलगावआव पुलिस थानानि पुलिसआ हमजानाय 7 सिखावफोरजों काजलगावआव सत्र बिजिरगिरिनि बिजिरसालियाव दिन्थिफुङो आरो नायबिजिरनाय हाबाफारिनि थाखाय 7 साननि थाखाय पुलिस कास्टडियाव थानो खावलायदोंमोन, नाथाय बिजिरसालिया बिसोरखौ सानथामनि थाखाय पुलिस बेंटियाव दैथायहरदों। दथियाव मैया साना बुहुमनां दावबायारि सानमोन। बे सानजों लोब्बा लाखिनानै 2024-2025 मायथाइनि दावबायारि बोसोरनि थाखाय मुलुग दोरों थावनि मानास हायुङारि पार्कखौ बेखेवनाय जादों। बिटिआरनि सिइअ प्रमद बर'नि नुजाथिनायाव दावबायारिफोरनि थाखाय मानास हायुङारि पार्कखौ नेमखान्थि बायदियै बेखेवनाय जायो। दावबायारिफोरनि थाखाय हायुङारि पार्कखौ बेखेवनाय समाव खौरां बिजोंजों रायज्लायनायाव मन्थ्रिया बुंदोंमोन दि थांनाय बोसोरफोराव मानासआव दावबायारिफोरनि अनजिमाया जेरै बांदों बेयो जोंनि थाखाय जोबोद मोजां लैखोन। बिटिआरआव गोजोन आरो रैखाथिनि खान्थिया मानासनि गोसो बोहोनायखौ मख'जाथाव महरै बांहोदों। मन्थ्रिया बुंदोंमोन दि बिथाङा बे हायुङारि पार्कनि बागै जोबोद आसा दं। मोननै हादोरनि सिमायाव थानाय हायुङारि पार्कनि मिथिंगायारि समायना नुथायखौ बेखेवनानै मन्थ्रिया मख'दों दि हायुङारि पार्कआव गोबां अनजिमानि जिब-जुनारफोर दं, बेनिखायनो बेवहाय दावबायारिफोर फैनायनि गोबां आसा दं। बिथाङा खौरांगिरिफोरनो बुंदोंमोन। मन्थ्रिया बुंदोंमोन दि बे ओनसोला गुवाहाटीनि जोबोद खाथियाव, बिरखं गाथोननि जोबोद खाथियाव। आं सानो बे हायुङारि पार्कनि गोसो बोगथाबनाया सानफ्रोमबो बांगासिनो दं। मानासआव दावबायारिफोरनि फैनाया बोसोरनि उनाव बोसोर बांगासिनो दं। बेनिखायनो मन्थ्रिया मिजिं थिदोंमोन दि बे खेबाव सिगांनि बोसोरफोरनि गासैबो रेकर्डफोरखौ सिफायनानै बेवहाय दावबायारिफोरनि अनजिमाया बांगोन। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।